थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि जथाय जे सरकार इउपिपिएल बिजेपि एजिपि जिएसपि ज' जानानै बिथांमोनहा फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव आंखौ बिजाथि हिसाबै बिथांमोना सायख'दों। बेयो जोबोद आंनि थाखाय गोजोनथाव होननानै आं सानदों। दा बेनिखायनो गिबियावनो आङो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आं गोजोननायखौ जासिदों आरो लोगोसे जोंनि दलनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिदों आरो लोगोसेयै जिहेतुके जों आसामाव बिजेपिजों एजिपिजों ज' खौसेयै जोङो सरकार सालायगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो गोजोननायखौ जासिदों। बिथांमोननि खौसे सावरायनायनि गेजेरजों आंखौ जिहेतुके बिजाथि हिसाबै बाव फसंबाय आरो बेजों लोगोसेयै आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे एबाराव रायजो राजाफ्रा जाहाथे आंनो बिथांमोना आंखौ हेफाजाब होनानै आंनि मुङाव जाहाथे भट होयो आरो बिथांमोननि मुल्यबान भटजों आं जाहाथे देरहालांनो हायो आं बिनि थाखाय रायजो राजाफोरनाव खावलायदों। आरो लोगोसेयै जों मिथिगौ जे बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव गोबां माखासे जेंनाफोर दङ। जाय जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोंनो सरकारनि मदद नांगोन। दा जोङो आसामावबो बिटिआरावबो क'लिसन मोनसे सरकार दङ। दा बेनिखायनो बेखौ सुफुंनांगौनि दायित्व एबा जे राहा लामा बे सरकारनावसो थागोन। दा बेनिखायनो आं सानो जे दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनसे सिन्था धारना खालायनानै बिथांमोनहा हयथ' जोंनि बे जे सरकाराव जाय दोलोफोर दङ एबा आंखौ बिजाथि हिसाबै सायख'बाय बेहायनो बिथांमोना भट होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसेयै से नाम्बार गोनांथार जोंनि जे जेंना जे गोदोनिफ्रायनो जाबोनाय जे मोनसे संकस दैमानि बाना लोमसावनाय आरो हा खुरखानायनि जाउनाव गोबां गामि आरो न'खरफ्रा सिलिंखार जानांबाय। दा बेखौ पार्मानेन्टलि मोनसे सलुसननि थाखाय जुदि जोङो हाबा मावनांगौबा निस्सय सरकारनि गोनांथि बाव दङ। दा बेनिखायनो आं सानदों रायजो राजाफ्रा आंखौ देरहाहोनानै जुदि बे बाथ्राफोरखौ एसेमब्लि सेसननि गेजेरजों बुंनायजों लोगोसेयै सरकारजों सावरायनायाव बाहागो लानानै बे खोथाफोरखौ बुंनो जुदि आंनो चान्स होयोबा निस्सय आं बे बाथ्राफोरखौ बुंगोन। आरो बेजों लोगोसे ओनसोलाव गोबां जायगायाव जोङो लामा सामाफोरखौ दिनैसिमबो थिग खालायजोबनो हायाखै बेफोरखौबो मावफुंनांगौनि राहा लामाखौ निस्सय आङो नारसिनगोन। आरो लोगोसे आथिखालाव जिहेतुके बिटिआर सरकारा बल्ड मोनसे स्टेप लानानै जोंनि ओनसोलखौ जौगानांगौनि थाखाय बिथांमोना गोबां आसुनि लाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि इयुथ्सफोरनि जेंना दं सोरजोंहाय बिथांमोनहा गोरोबथा जादों बेखौ दिनैनि थारिखआव माने जोङो मोजाङै मिथियाखै। दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो नागिरदों जे मोनसे दोला जिहेतुके जोङो मोनसे दल हिसाबै ओरैबो मोनसे दोला मोननै आथिङाव गानो हाया। दा बिजेपिया दिनै जिहेतुके जोङो खौसे सरकार जोङो खुंदों आसाम आरो बिटिआर ओनसोलाव। गतिके बिथांमोनाबो निस्सय जोंजोंनो थानाय खामानिखौ मावगोन। खारन जोङो दिनै नुगोन नोंथांमोना नुबाय थागोन जे गाबोननिफ्रायनो जिहेतुके आसामनि मिनिस्टारफ्रा माखासे जों खौसे जानानै बिथांमोना केम्पेइन खालायनो बायदिसिना हाबाफारियाव ओंखारबोबाय। गतिके दिनै बिपिएफ दला जे बाथ्राखौ बुंदों बिनि सिंनि गुमुरखौ जों मिथिनो मोना। नाथाय जोंहा मोनसे आसा दङ जे बिजेपिया मोनसे दोलो हिसाबै मोननै मोनथाम बिथांमोना एलायन्स खालायनो हाया आरो मोनसे दोलोआनो बे फोथाराव फैनानै एबा जोंनि बे जायगायाव फैनानै मोननै दोलोनि जानानै बिथांमोना भाषणबो होनो हानाय नङा। गतिके फोथायनाय दं बेयाव हयथ' सिंनि आन्दोनि माखासे बिथांमोना मा फोसावदों जों मिथिया। नाथाय जोङो बेखौल' मिथिगौ जोङो बिजेपि एजिपि इउपिपिएल आरो जिएसपि खौसेयैनो जोङो ज' थानानै जों केम्पेइन खालायगोन आरो देरहानायनि सार्थ'आवहाय जों खामानिखौ खौसेनो मावगोन। बेयाव मोनसे समस्ति हिसाबै बिभिन्न पार्टिफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालायगोन केन्डिडेट होगोन बे रोखा। नाथाय जों साननानै लायाखै आथिखालाव जे जोंनि थाखाय बबेबा मोनसे दोलोआ एखे गेदेरथार हेंथा जागोन दिनै। दा बेनिखायनो आं सानो गासिबो पार्टिया गावबा गाव डिसिप्लिनखौ लानानै बिथांमोना माने केन्डिडेटसारखौ होगोन आरो बिथांमोना खामानि मावगोन मावलांथों जोंहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय जोङो जोंनि निति आरो आदर्शखौ लानानै बल्ड स्टेप लानानै देरहानानै थाखाय जों खामानिखौ मावलांबाय थागोन।